সতর্কং দেখাইছে নরা বিজেপি যা খাই দং রে নরা বিজেপি খাই দং রে जों केबो माना खायो राजनीति खायनि ततनि अधिकार दं डेमोक्रेसि हो पेबा बोबा ग्रानादि खेम मथाय यागा बसकां सालो किन्तु त्रिपुरा हा ग्रे हर जोंनाय ओ हर कि के मथाय मांगला आं कक सारा मुजों पाइथा कक सजरा दंसिनि मथाक दियाम तिरनो आइके बसकां सालो त्रिपुरा हा हर जोंनाय चिन बोबा ग्राना नेक्स्ट टाइम जुर केमदि खायगा हायसे अमाय